नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोलायबाय दिनैहाय जोङो न'आव थाबाय थानानैहाय एसे जाबाय आंना फिसालायाबो दासिमबो फैयाखै गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय सानलायबाय एसे बाहेरायाव ओंखारनोसै बेरायहैनोसै गामिथिं थांलाबायनोसै होननानै स' बेखौनो नोंथांमोनजों गोबावबो जाबाय ब्लग भिडिअ लाबोयिया ओमफ्राय एसे नोंथांमोनजोंनो शेयार खालामनोसैलाय होननानै खालामलायबाय अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालायबाय अब्ला आं भिडिअखौ जागायखाबाय स्टार्ट खालामखाबाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादोलाय आं बबेसिम दावगायलांगासिनो दङ बबेसिम आवगायलांगासिनो बबेसिम थांगासिनो सोरनाव थांगासिनो मानो थांगासिनो स' नोंथांमोना भिडिअ थाफाबाय थायोबा मिन्थिगोन आरो नुलांबाय थागोन अबाव थांगासिनो थ'दो होमबा लोगोफोर आंखौहाय थौफादो बैसागुनि बोथोर सफैलायबाय लोगोफोर एप्रिल ना बैसागुनि बोथोर ओंखायनो एसे गामिफोराव नायस्रांहैलाबायग्रोखानोसैलाय आरो एडभान्स थांनाय जागोन ना जाया खुनु गद गैया नालाय दिनैहाय समबो मोनबाय बेनिखायनो थांस्रांलाबायनोसैलाय आरो जोंहा थांगासिनो दायो नैयो फैयै फैनानै जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ मोनफैबाय एक्चुअलि जोङो दिनै गसाइगावथिंसो थांगासिनो नालाय ओमफ्राय थ' बिथिं फैबाथ' आरो बेखौ मोनलांखायो जों मोनसे लामाजों सर्टकाट मारियो ओमफ्राय नै दायो क'क्राझार मेडिकेल कलेजखौहाय मोनबाय आरोना लोगोफोर जा समायना खानै आयौ बिउटिफुल खालै बरिया लखा समायना रमायनाखा फाइनालि मोनफैबाय आयौ सान्दुङा जिब्रांलायखादों आरो फैबाय सान्दुङानो अयथासार गोसा फाइनालि मोनफैबाय औ जों आलासि जाफैबाय दे बरिं मोननानैहाय ए सफैबाय हाबबाय नै रनायनि आब'आ मा ओंख्रि संनानै दोनदों माइलाय मा ओंख्रियो माइयो मा अमा बिबु एवनाय स्पेसियेल जाथावनोसै दिनैहाय ओमफ्राय नैबेखौबो संबावगोनसो नै आलुजों अमा लाव बिजौ ओमफ्राय आरो मा संबावदों र' मा औ नै बियो मैथाजों ना लकेल एकदम स्पेसियेल बरियाल' संखादों आब'आ दिनै ओंख्रिखौ नोंथांमोना मिथिखायो दालि बर'नि फिसा दालि नङाबानो सोलाबा जेरावबो नांथारगौ ओमफ्राय नै निउ स्टाइल अमा बेदर सावनायनि निउ स्टाइल नै माने बेखौ माने बिदि सावदों लोगोफोर माने कि फुरा रुखानाय आरो अमा बेदरा हो ओमफ्राय दा खालि जास्ट सेकल' होदों सोरबा मोननाय नङा होनलायबावसिगोन बे मोनखानाय मेजेम गोजाजोबना मोदोम गैयाबा आहा जानोसो हाबावा फाइनालि नै अमायाबो सावखांबाय गामियाव फैबाथाय अमा सावनायखौ जाथारखायो आरो जोङो ना सावखांबाय नै अमायाबो क्या खा रहा है ये क्या है ये क्या है ब्लैक का कि सिरि जाखोमाबाय था नोङो गेन्द्रा आरो खट' सारा जिबन संसार जालांगौनि खोथा दङ मिथिबा बी with me always मा होनदों
दारि हस्रोलायनानै फैदों गाइसमोन सेभिं खालामस्रोलायनानै फैदों गाइसमोन बोरायखाबाय ओमफ्राय होदों मालाय नै बिदानि न'आव बियारनो मानो फुरा गावगासिनो फ्रि बैसागु सेलेब्रेसन Hapagala kami sabi ko. Sabi yung mandila ka niyo. Hapagala dito ba sani ba? I am also hapagalala. He is also hapagalala. Sila. Kau kasih ni. Ang nabewaya. ओंख्रि संगासिनो नै आयो बरिया सोर बेबायदि बेवाय मोनदों ओंख्रि संना जाहोलायदों ओमफ्राय नैबेहा अमा संनाय बुराय होखावदों माहाजोन बोराय बुरैल' नुखादों सासेया मालाय फंबाया जागासिनो नै ओरै ओमफ्राय बिदाया होगासिनो फंबाया जाखावगासिनो अब्ला जों जानानै लानोसै लोगोफोर रानखाजोब्बाय लाजोब्बाय जाबाय नै स्टार्ट खालामबाय अब्ला आं जानानै लानोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय मा ओंख्रि अमा आलु ओमफ्राय ओरैहाय मैथाजों नाजों ओमफ्राय बेसोर नङाबानो जेबो खेथियानो जायाबोहाय जाब्रेथारबाय ओंखामखौहाय अबार जाब्रेनानै ओमफ्राय मोननोसो खाबायग्लांलाबायबाय आं जिरायनानै दङ सिरि साइलेन्टनो मा होनदों हरलाय आं सालायनानै मोनसे रिल्स बानायनो लाबा आं मोनसे रिल्स बानायनो सुदा नों एबार मा क्लास मोनखोलै हा मा क्लास मोनखो नों बाबु क्लास 1 मोनबाय ओमफ्राय नों दा अबे स्कुलाव फरायहैनो नागिरखो वाव मालायसो स्कुल चेन्ज क्लास 1 मोनबाय फैदो द्रिति नों मा एग्जामाव मा लिरालै नोङो माबाखौ बर'खौ माबोरै लिरदों होनदोंमोनलाय बर'खौ नैबे आब' नैबे बिब' फंबाय जिरायदों फैदो द्रिति छोटा सा क्लिप इधर आओ बरिया ल'खा नै भिउफोरा खेबखादोंब्रा होनलाब्रा बे जुखाम ना बेयो जुखाम बागान ओके नीली नीली आकाश में क्या हो रहा है मा होनदों नों मा होनदोंमोन नों बाबु नोंसिनाव फैनांगौ ना माला फैनांगौ मा नोंसिना बाबाया मा गोदान लाबोदोंमोनलाय बै न' सिङाव दोननाया पास लिटारनि थाव लाबोदों बिफाया ओमफ्राय बेखौनो माबा गोदान लाबोदों ना देखायलायबाय मा नामलाय नोंना मा नामलाय हा सुरकान्त बसुमतारी वाव भेरि नाइस दौहैयो दौहैयोना मोनथायमोनना खाथियाव दोनबाय थाबाथाय आइ माहि मा ओंख्रि जाया माहि बिना लालानो बैनायसो मासखौ मिथिया नों मा थाखोआव मोनखो माहि थाखो 3 आयौ थाखो 2 देनजार सुदानिफ्रायबो बांसिनबावसो बाब्रे थाखो 2 मोनलाय आयौ क्लास 2 मोनसै नै माहि सुदाजों जोंनि बाबुजों एखेसो नुबाय आङो निसाना 2 मोनबाय सिंफ्रा नायगोन आयो मामि गेलेनाय मोजांलै नोंहा मा नांजाबाय थायो औ ना ना गेलेनांगौ ओंखायनो आयु सौलायलायबायसो माथो बिदा फंबाय
Huts. Ayo. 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 Aske माबाया आथिङाव हाबगोन. बोरैबा. Dritiजों हाखाया आन्दा माबा सुदाजों हाखाया आन्दां Dritiया. Oh, गोजौ थांबायथ' आरो. दे. Wow, stand खालामनो रोंलायो जोंना सुदाया. नायदों. आयो. जाखांनानै माखांनानै फुरा माने रेस्ट लाबाय बाय लामायाव जिरायनानै साइकेल सालायलाबायबाय रिल्स टिल्स बानायलाबायबाय आरो नोंथांमोनजों बेफोरखौनो दिनैहाय शेयार खालामबाय आङो लोगोफोर नोंथांमोना बरिं जाबाय जानो हागौ ब्लगाबो गोदाव सोरावसो जालाबायबाय दिनैना ओमफ्राय बिदिनो रिल्स बानायलाबायबाय थाबाय आंबो ना ओमफ्राय बेखौनो शेयार खालामबाय आरो जोङो माने बिब' बिनानाव नै सासे बिखुनजोनि न'आव थांगासिनो बेरायनो ओरैनो टाइम पास ना आब' बिजावजालि आंनि लोगोफोर गसाइगावनि थाबायगासिनो जों बेरायहैनो नागिरदों एसे गेट बन्द ओमफ्राय नै जोङो इदि बारबाय आरो थाबायबाय बैजों गोजौसिनलै आब' एसे मुलाखौ बानायखानोसै बे बानाय रोंगौ मुला फिसा बिहआव सोरबा फैबा जाहोहरदों बाय बाय लोगोफोर बाय बाय